दुखुनांथाव बाथ्रा जोंनि गेजेराव जादों ट्राइबेल संघनि रिलेटेड जनजाति सुरक्षा मंचनि आफादगिरि दैदेनगिरि बिथां दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा साननैसो आगोल मोनसे ससियेल मिडियायाव मोनसे बाइट होदोंमोन। बिथांनि बाइटआव बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे क'क्राझाराव ट्राइबेल संघनि क'क्राझाराव ट्राइबेल संघनि अफिसखौ गुबुन जातिनि मानसिया बुख्रेबदों होननानै बिथाङा ससियेल मिडियायाव बुंदोंमोन। बे बाथ्राखौ ससियेल मिडियायाव मोननानै गोबां दल संगठननि नेताफ्रा रायजो राजानि मानसिफ्रा जोंनो फन हरदों ट्राइबेल संघनि अफिसखौ सोर बुख्रेबखो, गुबुन जाथिया मानो बुख्रेबखो, ट्राइबेल संघआ मानो बुख्रेब जाखो, ट्राइबेल संघआ बिदि दुरबल जाबाय नामा होननानै। बिनि थाखाय जों जोबोद सोमोनांदों आरो जोङो जोबोद दुखु मोनदों। जिहेतु बे नंथारै मोनसे घटना। जोंनि ट्राइबेल संघनि अफिसखौ रावबो बुख्रेबाखै। बेवहाय मोनसे जाथाय जादों। क'क्राझाराव थानाय जे क'क्राझार जोंहा डिस्ट्रिक्टआ जों ट्राइबेल संघआ क'क्राझाराव मोनसे जोंनो ट्राइबेल संघनो हा नांगौ अफिस लुनो होननानै जों बिटिआर सरकारनाव बिदोंमोन। बिटिआर सरकारनि जेनाखि CEM प्रमद बर' मानाव गेदेर बिथाङा ट्राइबेल संघनो फाथरघाटआव क'क्राझार नोगोरनि फाथरघाटआव मोनसे वाटार रिसोर्सनि मोनसे न' बांग्ला दंमोन। बेखौ जोंनो गथायनाय जादों, जेरावनाखि गोबां सम इण्डियान आर्मिया थादोंमोन। दा इण्डियान आर्मियाबो बेवहाय गैया। बे खालि जानानै थानाय हा आरो न'खौ ट्राइबेल संघनो होदों आरो ट्राइबेल संघनो डिपार्टमेन्टेलि जोंनो हेन्डअभार खालामनानै होदों। बेहाय बे बांग्लायाव, बे गोजाम बांग्लायाव मोजां मोजां ग्रिल दरजा खोरखि दंमोन। बेखौ बे फाथरघाटनिनो सनजन पाल होननाय सासे सिखावा मोनायाव खावनानै लांदों। खिरखिनि दरजा खोरखि आरो ग्रिलखौ मोनायाव बोखानानै खावनानैसो लांदों। बेखौ ट्राइबेल संघआ मिथिनानै जों पुलिसनो केस होदों। क'क्राझार थानायाव केस होनानै पुलिसआ बेखौ संदाननानै बे सनजन पाल सिखावनि न'आवनो थांनानै बेफोर मुवाफोरखौ गासिबो मोनहैजोब्बाय आरो बेखौ सिज खालामनानै थानायाव लाबोदों। आरो बे सनजन पालनि एगेन्स्टआव क'क्राझार डिस्ट्रिक्ट जोंनि ट्राइबेल संघआ केस फाइल खालामदों आरो बिथाङा दा केसनि आन्डाराव दङ। जाय केसा रेजिस्टार जादों 122/2025 आरो आन्डार सेक्सन 303 आन्डार ब्रेकेट 2 बे धारायाव बिथाङा दा केसनि आन्डाराव दं। बे मथे बिथाङा एक्सुवेलि एरेस्ट जानांगौमोन, खिन्थु क'क्राझारनि खुंथाया दाबो बिथांखौ एरेस्ट खालामाखै। जे बिनिखायनो मानगोनां रायजो राजा साफ्रोमनिसिमबो क'क्राझारनि जोंनि बे ट्राइबेल संघनि अफिसखौ खुनु जाथिया खुनु मानसिया रावबो बुख्रेबाखै। बे नंखाय दावराव देख्रेब बिथां बुंनाय बायदि ट्राइबेल संघनि अफिसा बेबायदि बुख्रेब जायाखै, रावबो बुख्रेबाखै। आरो जोंनि ट्राइबेल संघनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेनाखि अफिस, बे अफिसा हाथिमाटायाव दाबो जों जेराव दा प्रेस मिट खालामो बाहाय सोलिबाय थादों, आगोल जेरै सोलिबाय थादों। नाथाय फाथरघाटनि बिटिआर सरकारा जोंनो जेराव हा एलटमेन्ट खालामनानै होदों, बेवहाय जोंहा दा ट्राइबेल संघनि रेस्ट हाउस लुगासिनो दङ। बे बाथ्रा बिदिनो ट्राइबेल संघआ गुबुन आफादा मा बुंदों बुङा जों बेखौ मिथिया, बुंनो थाङा। खिन्थु ट्राइबेल संघनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि प्रटेक्सननि बेलायाव ट्राइबेल संघआनो बाथ्रा बुंबोबाय थादों। जों ट्राइबेल संघआ बिटिआर क'अर्डिनेशन ट्राइबेल संघआ आरो जों सेन्ट्रेल कमिटिजों जोङो जगाजग लानानै मोनफ्रोमबो बेल एन्ड ब्लकआव एनक्रचमेन्ट जानायफोरखौ जेसेबांनाखि बेदखल जादों बेखौ इभिक्सन खालामनांगौ होननानै जों प्रेस मिट होबोबाय थादों। प्रेस मिट होनायावनो थाबथायाखै। जोङो बिटिआर सरकारनाव मेम'रेन्डाम होबोबाय थादों। जों नुजाथिनानै रायलायदों। बिटिआर सरकारा जोंनो कमिटमेन्टबो होदों इभिक्सन खालायदों होननानै। जे बेहाय जों आबेगिक जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि हाया जे एनक्रचमेन्ट जानानै दं, नन बनाफाइड मानसिफोरनि, नन ट्राइबेल मानसिफोरनि दाराय जे बेदखल जानानै दं, बेखौ इभिक्सन खालायनांगौ होननानै ट्राइबेल संघआनो बार जोङो दाबि खालामबोदों। नाथाय गुबुन दल संगठनखौसो जों दाबि खालामनायखौ जों नुनो मोनाखै। दा बे खेथ्रआव जोङो ट्राइबेल संघआ बाहाय उन जानानै थायाखै। दासिम जों आसा खालामदों आरो बिनि थाखाय जों मेल मिटिंबो खालामबाय थादों। दासिम आसा खालामदों बेखौ आगोलनि सरकाराबो सासेबो इभिक्सन खालामाखै आरो दानि सरकारा नटिस होबायमोन चिराङाव नटिस होबायमोन इभिक्सन खालामनो होननानै। लास्टलि माबा मोनसे उसुबिदा जानानै बिथांमोना खालामनो हाथ'वाखै होननानै बिथांमोना होनदों। जों आसा खालामदों बिटिआर सरकारा दाबो इभिक्सन खालामनांगौ ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव एनक्रच जानाय एनक्रचारफोरखौ। गोजोन्थों। क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, बिटेक, एमटेक, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhDनि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन।
डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTEC प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTEC प्रग्रामाव दङ WRH, CSE, FET आरो GET। Bachelor of Design आरो Master of Design आव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, Physics, Mathematics, Chemistry आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTEC आरो MTEC नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।